खुलुमबाय फिन बर' सुबुं जथाय आफादनि जानानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैफिनबाय। बेनो जाबाय थांनाय डिसेम्बर दाननि 6 अक्ट'आव बर' सुबुं जथाय आफादनि गिबि सावरायनाय हाबाफारिखौ लादोंमोन। लोगोसेयैनो बिमा गौथुमनि सावरायनाय बेखौबो लाफादोंमोन। नाथाय बियो गोबां माखासे जाहोननि थाखाय जाफुङाखिसै। बेखौनो लानानै फिन जोङो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 11 अक्ट'आव कामरुप जिल्लानि रङिया कलेजाव बे हाबाफारिखौ फिन लाफिनदों। नोंथांमोना मिथिखादों जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजों जे थांनाय 6 अक्ट'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसेयैनो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, लोगोसेयैनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांमोननि हान्जा, भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदोंमोन। बेयाव माखासे बिटिआर गोनफोरनि गोबां दफाफोरखौ सावरायलायनाय जादोंमोन सुफुंनो थाखाय। लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जथुम्मा, बे जथुम्मायावबो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदों। बै जाहोननि थाखायनो दिनै जोंनि बर' सुबुं जथाय आफाद लोगोसे बिमा गौथुमनि जि सावरायनाय बे हाबाफारिया जायाखैमोन। बेखौनो फिन फैबाय थानाय 11 डिसेम्बराव बे हाबाफारिखौ लाफिनदों। बेखायनो बै दिनखालि बर' सुबुं जथाय आफादनि जिल्लानि दैदेनगिरिजों लोगोसे गासै सोद्रोमाफोर, लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारिजों लोगोसे मेरुनि गासै मन्थ्रि नोंथांमोन, लोगोसे बिमा गौथुमनि गासैबो बै सानखालि फैनानै जोंनि बे गिबि खेब सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बेखौनो बर' सुबुं जथाय आफादनि गाहाय लेंथिंगिरि जानानै आङो खावलायहरदों। बेहाय गोबां माखासे बाथ्रा सावरायनाय जागोन। बर' समाजनि खोथा, सोलोंथाइनि खोथा, जोंनि राजखान्थिनि खोथा, लोगोसेयैनो जोंनि बे बिटिआर सोरखारजों फैफानाय जे बर' कसारि काउन्सिल, बे काउन्सिलनि दा इन्टारिम बडि जाना दङ आरो बेखौनो माबोरै लांनानै बिसायख'थि गेलेहोनो हायो। लोगोसे बिनि गेजेरजों बिटिआर आरो बिटिआरनि बाहेरनि बर' फरायसा काउन्सिलनि सिंनि माखासे बर'फोरखौ समानै बोरै जौगाहोनो हायो, बेनि गुबै बाथ्राफोरखौ सावरायगोन। लोगोसेनो बिमा गौथुम आरो बर' सुबुं जथाय आफादनि जिथु थांखि नोजोर, बे थांखि नोजोरखौ गेबेङै सावरायनाय जागोन। बेखायनो बे गासै बाथ्राफोरखौ मिथिना लानो थाखाय बा मावलांनो थाखाय नोंथांमोना बे दिनखालि बे सानाव बयबो लोगो लोगो फैनानै बाहागो लाफैयो। गोजोन्थों।